बेवहाय बिथाङा जोंनि कक्लाबारि समस्तियाव मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया नैबे केम्पेइन समाव खनथाम फैबाय कक्लाबारि समस्तियाव। दा खनथाम फैनायनि गेजेरजों जोंनिखौ गोबां खहा खालामनो हागोन होननानै आं सानाखै। गोबां बिबुंथिगिरिफ्रा जोंखौ बुंहरदों जे बिजेपिआ बेवहाय कुनु दिन देरहानाय नङा। थारैनो जोबोद साबायखर होनांगोन रायजो राजाफोरखौ। दिनैनि दिनाव जोंनि इउपिपिएल दोलोनि नैबे इलेक्शन स्टेरिं फोसावदिं मावखुलियाव गोबां बिपिएफ आरो बिजेपिनि भटारफोरा जोंनियाव फैनानै दिनै जइन जाफैदों। मैयाबो जों सस्तर होननाय गामियाव 120 जन जइन खालामदों बिजेपिनिफोरखौ। आरो दाखालि बावै माने सरू सकादल होननाय जायगायाव 150 बिजेपि बिपिएफ आरो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ जों जइन होदो। आरो बेनि अनगायैबो फिसा फिसौ जइन होनायफ्रा जोंनियाव गुबुन जायगाफ्राव जोबोद सोलिबाय दं। बिनिफ्राय रोखा जायो जे कक्लाबारि समस्तिया थांनाय समफोरनिख्रुइ बांसिन रासिन मोजांसिन जादों होननानै जों फोथायना लानो हायो। आरो फैगौ 22 खालार खालि जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोंनि कक्लाबारि समस्तिनि रायजो राजा बिथांमोना जोबोरैनो गोसो होनानै इउपिपिएल दोलोआव भट होगोन बा ट्रेक्टराव भट होगोन। आरो फिन खेबसेबाव आद्रा थानाय खामानिखौ मावनो थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ सुबिदा होगोन होननानै आंहा फोथायनाय दं। दानिया 28 जन एसे सिगाङाव सद्रिमाखायाव 8 जन जइन होना फैदों जों। आरोबाव सरू सकादल माने बिदिखौ सकादल होननाय मोनसे माबायाव नाथसुपा होननाय मोनसेयाव इयाव टटेल 18 जन जमा होना फैदों दिनै। मथा मथि फ्राय दिनै 60सो जों जइन होबाय आरो दिनैनि दिनाव। बेवहाय बिथाङा जोंनि कक्लाबारि समस्तियाव मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया नैबे केम्पेइन समाव खनथाम फैबाय कक्लाबारि समस्तियाव। दा खनथाम फैनायनि गेजेरजों जोंनिखौ गोबां खहा खालामनो हागोन होननानै आं सानाखै। गोबां बिबुंथिगिरिफ्रा जोंखौ बुंहरदों जे बिजेपिआ बेवहाय कुनु दिन देरहानाय नङा। आरोबाव हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनायनि उनावबो दिनै गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जोंजों जइन जादों। दा जइन जानायावबो गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जोंजों जइन जादों। अब्ला हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैखांनायनि उनावबो जोंजों बिजेपि जइन जानायनि ओंथियानो थाथावामोन बेयाव जुदि बिथांमोना देरहागोनबा। आरो फारसेथिं बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौ बुंनो लुगैदों, बिथाङा दिनै आंनि समस्तियाव फैनानै जोबोद खाब्रां रावजों बर'नि जोंनि ट्राइबेलनि जिखिनि मोन्थाइफोर, बे मोन्थाइफोरखौ बिथाङा बेवहाय फैनानै बुंफैदो। गुबुन 40 समस्तियाव बिथाङा बेरायदोंबाबो दिनै बिथाङा जोंनि समस्तियाव बुंनाय बायदि बाथ्राखौ बुङाखैमोन। बिथाङा हा हुनि सोमोन्दै बुंदों आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै बुंदों। बेयो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा होननानै आं सानो। ओंखायनो जोंनि बुद्धिजिबिफोरजों लोगोसे बर' भटारफोरखौ बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जे बिथांनि जिखिनि थांखि आरो नोजोरा सानसे समाव जिखिनि बर' अबरार जोनोम होदोंमोन आरो बै बर' जोनोम होनायनि समाव बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जिखिनि इमसन आरो सेन्टिमेन्ट सोनानै होदोंमोन, जोंनि मानगोनां चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे एखे दिगजोंनो बिथाङा बाथ्राखौ बुंलांदों। आरो बिनिफ्राय जोंहा जोबोद साननो गोनां आरो मावनो लागा खामानि दं होननानै आं सानो। ओंखायनो फैबाय थानाय समफोराव जोंनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजा आरो भटार बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों, बेफोरबायदि नेसनेल लेभेलनि जिखिनि जोंनि हेंथा बाथ्रा बुंग्रा, बियो बिपिएफ इउपिपिएलनि बाथ्रा नङा। बिदि हेंथा बाथ्रा बुंग्राफोरखौ जाहाथे जोंनि ओनसोलाव जायगा होआ, बेखौ आं आंनिफ्राय थोंजोङै खावलायबाय। बिथाङा बुंदों बिटिसिआव प्रमद बर' आरो हाग्राम महिलारिया बिथांजों जोबोद गोरोबो आरो बिसोरनिनो ट्रेक्टर आरो नांगोल हालेवनायाव जों रज'फैगोन होननानै बुंदों। मा फोरमायगोन? गुबुन समाव गुबुन बाथ्रा बुंनो हायो। ओरैनो सरासनस्रायै मानसि हिसाबै जों बयबो गोरोबना थानाया जोंनि आखु बा जोंनि कर्तब्य। नाथाय बिदि होननानै जों भटआवबोदि गोरोबगोन बा भट होनाय बिथिङावबोदि जों गोरोबगोन बा बिदि होननानै जोंदि हारिनि इस्युखौ लानानै जों गोरोबगोन, बेयो मालाबाबो जानो हाया। ओंखायनो आं सानो बिथाङा जेसेखिनि जियानो बुङालाबानो जोंनि हारिनि इस्युआ आलादा, भटनि इस्युआ आलादा, जोंनि थांखि आरो नोजोरा आलादा। बे समाव माबा मोनसे गोरोबनांगौ दं होननानै आं साना। ओंखायनो बिथाङा जोंनि गेजेराव बायदिसिना नंखाय बाथ्राखौ बुंफैदों। जोंनि जाहाथे भटार बा रायजो राजा बा दैदेनगिरि बा इन्टेलेक्सुवेलफ्रा जाहाथे एसे साननो आगानखौ होयो, आं बेखौ खावलायबाय।